निसिम साबायखर थाबाय। आङो 38 बोसोर बे फरायसालियावनो फोरोंगिरि हिसाबै खामानि मावबाय। दिनै आङो 6 माह आगोलावनो रिटायार जादोंमोन। दिनै बे फरायसालिनि जोंहा गासै फोरोंगिरि फरायसा लोगो नांना आंखौ बिदाय होनायनि सान थि खालामदों। बे बेलायाव आं दिनै गासैबो फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौ नुना गोजोननाय मोनदों। दा आजिरा मोनखांनायनि उनाव आङो एसे निजिखौनो उदां उदां बायदि सानदों। बारा दायथ' गैला आंहा। जि समाव फैनांगौमोन, जि समाव फरायसालियाव नुजाथिफैनांगौमोन, बेफोर दायथ'निफ्राय आं एसे गोजानाव। दा आङो गोसो खुसि मथे फैनो हायो, थांनो हायो। आरो दायथ'बोरा खमायदों आरो। যোগদান কৰি পেলাই সুদীৰ্ঘ 9 বছৰ ধৰি আङो অধ্যক্ষ হিচাপে কাম কৰিলে। फरायसालियाव जइन जाखांनायनि उनावनो जोंनि बड'लेण्ड हांगामाया जुरिजेनदोंमोन। जाहोनाव जोङो बोसोरसे बोसोरनैल' आङो मोजाङै फोरोंगिरिनि खामानिखौ मावफुंनो हादोंमोन। लोगोसेयाव नै जोंनि फरायसालिया অৱসৰ লোৱালৈকে सावजादोंमोन। जाहोनाव जोंनि फरायसालिया পালন কৰিলে। दा बोसोरथामसो बन्द' जाना थानो गोनां जादोंमोन। आरो इयुननि उनावबो जोंनि बे जायगायाव गुबुन जायगानि मानसिफोरा फैनो गोब्राब मोनदोंमोन। थेवबो जोङो नारा नाथा जुजिनानै आरो आगोलनि अबस्थाखौ जोङो लाबोफिननो हादों। आरो लोगोसे फोरोंगिरिनि आंखालाव आं सालबारि जुनियर कलेजावबो पार्ट टाइम बर' एम.आइ.एल नि क्लासखौ लाहैदोंमोन। आरो শিক্ষাদান কৰা আমাৰ এই অঞ্চলৰ आङो बांसिन एसिसटेन्ट टिचार हिसाबैनो खामानि मावबोदोंमोन। नाथाय 2015 मायथाइयाव आङो बे फरायसालिनि गोरायुंनि बिबानखौ रुजुनना लादोंमोन। आरो बिबानखौ रुजुनना लानायनिफ्रायनो आं ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरनि मोजांनि थाखाय डायमन्ड जुबिलिबो खुंदों आरो परिखानि सेन्टारफोरबो लाबोनो नाजानानै बे खामानियावबो जाफुंसार जानो हादों। आरो दाबो जाहाथे जोंनि बे फरायसालिनिफ्राय गोरों गोरों फरायसा ओंखारनानै जाहाथे बिसोरो जोंनि फरायसालिखौ मोजां मुं लाबोनो हायो, आं बेखौनो हास्थायदों। दिनै हाजिरा मोनना गोसोखौ माबायदि? তেওঁলোকলৈ মই हाजिरा मोननानैथ' आङो फुरा फ्रि बायदियानो सानबाय। उदां, जेरै दाउफोरा उदाङै बिरलांनो हायो, आंबो बिदिखौनो सानदों। थेवबो आङो फरायसाफोरखौ दासिमबो गारलांनो हाया हाया मोनसे अनुभब। बिसोरनि मोखांखौ नुब्ला जोङो फोरोंगिरियानो जाबावनो मोनसे साननाय थाबावो। आरो जोंनि बे फरायसालिया 1955 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो लोगोसेयाव 1983 मायथाइयाव मायथाइयाव। 1983 मायथाइयाव बे फरायसालिया हायार सेकेन्डारि हिसाबै आपग्रेडेड जायो। दाथ' जोङो आंनि बादिब्ला आङो मोनसे मोजां लामा दिन्थिलांनो हानाय बायदि मोनदों। 2018 मायथाइयाव जोंनि हायार सेकेन्डारि फाइनेल सेन्टारखौबो जों बेवहायनो लाबोनो हादों। प्रेक्टिकेल सेन्टार गैयामोन साइन्सनि, बेखौबो जोङो लाबोनो हादों। आरो जिखिनि नांगौ आं फुरा खालामलांदों बायदि सानदों। आरो बेखिनिखौनो जाहाथे जोंनि बे फरायसालिनि फोरोंगुरु फरायसाफोरा अराय सम लाखिबाय थानो हायो, आं बेखौनो हास्थायदों।